सिख्लाया दुखुजों बियो गाबै गाबै एमजेजों आंनि मेगननि सेराव बामजानो नायदों बियो। आंनि बिब'नो आं विलचेयार बायना हरदोंमोन थैयैनि सिगां। बेखौबो न'खरनि मानसिखौल' नायो होननानै आंनाव डाइभर्स बिखांबाय। एनिथिं एमजे बिथाङा सासे सिख्लाजों गथ' गारलायदों बेखौ प्रिति नार्जिनारि बिथांजोआ गावनि खुगाजों रोखा रोखा फोरमायदों। जोबोद साननो गोनां बाथ्रा, नाथाय सोर सिख्लाजों आरो बहानिमोन बे सिख्लाया मा समावमोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय, अब्लासो बुजिगोन। भिडिअआ गोलाव जागोन, थेवब्लाबो नोंथांमोना नायजोबोब्लासो बुजिगोन आरो नायजोबाबा बुजिनाय नङा। आरो बे सिख्लाया गाबै गाबै एमजेजों बामजानो नागिरलायदों। लोगोसे एमजेआ जोंहा फोरमायदों गावनि बिब' असेनो जेब्ला गाव मा बेसाद होनदोंमोन बेखौ बायना हरनाय समावबो गावनि न'खरनि मानसिखौल' अनो होननानै प्रिति नार्जिनारि बिथांजोआ एमजेनिफ्राय दैबसाव साइन बिदोंमोन। माने गावसालायनो थाखाय, संसारखौ बुखावलायनो थाखाय बै समावनो एमजेनि अनजालि बिसि नङा होमबा प्रिति नार्जिनारि बिथांजोआ माने एमजेनिफ्राय बा एनिथिं एमजेनिफ्राय साइन बिदोंमोन आरो दलिलाव, थारमाने डेभर्स पेपाराव साइन बिदोंमोन। दा एमजेआ होआखै। दा सोरनि बाथ्राया सैथो बेसेबांसिम? एमजेनिया सैथो ना प्रितिनिया सैथो? ना प्रितिनिया असैथो ना एमजेनिया असैथो? आरो जुदि सानैनाबो बाथ्राया सैथोब्ला असैथोआलाय बबेयाव थाखो? आरो जुदि सानैनाबो असैथोब्ला सैथोआ बबेयाव थाखो? जों दा रायजो राजाफ्रा, गासै रायजो राजा भिउवार्सफ्रा कनफिउज जाजोब्बाय, खर' गुदुं जाजोब्बाय। सोर सासेनि रावा सैथो, सोरनिखौ गनायगोन बेखौ आयेनासो बिजिरसिगोन, नङा होमबा? दा बिथांजो प्रिति नार्जिनारिया बुङो गावनिया सैथो बायदि एमजेनिखौ गोबांथार खोथा, सिगांनि जानानै थांनाय एक्स गार्लफ्रेन्डनि खोथा रायखांबाय, सिगांनि एक्स गार्लफ्रेन्डजों गथ' सासे गारलायलायनाय एमजेआ बेफोरबायदि खोथा बुंबाय। दा थारैनो एमजेनि रावा सैथो ना प्रितिनि बै समनि एक्सजों थानाय मानायफ्रा सैथो? बेखौ जों रावबो बुजिनानै मोनलिया। नोंगौ, बाथ्राया मोनसे खोथा साननो थाङोब्ला बे राइट। सेंग्रा सिख्ला समाव बयहाबो मोजां मोनलायनाय आरो गोसो थोलायनाय राइट्स दङ होननानै जों बुंनो हायो। आरो बै समखौ जों रावबो होबथानो हाया बा बादा होनो हाया। मोनसे खोथायाव बे मानसिनि मोनसे गोसोखा, जायनि जाहोनाव दिनै बै गोसो थोलायनायखौथ' जों राव बादा होआ, नाथाय गाज्रि सोमोन्दोआव थांनायखौ बादा होयोब्ला आरो गावबो हमथायोब्ला निस्सय हायो। मानो होनना बुङोब्ला जों मोजां मोनलायगोन नाथाय जों गाज्रि आखल आखुआव थाङा। जोंहा बेफोरबायदि सोमोन्दोआ हाबानि उनाव लाखिब्लाबोथ' जायो, नङा होमबा? नोङो हाबानि सिगांनो जुदि लाइमोन बैसोआवनो बेफोरबायदि सोमोन्दोखौ लाखियोब्ला इयुन फिउचारखौ नोङो सिन्था खालामहरनो गोनां जायो। जायनि जाहोनाव बेफोरबायदि बाथ्राया नोंसोर बुंदों दायो नोंगौ बाथ्राया सानसेबाबो गोसारो होननानै, सैथोखौ रावबो लाखुमानो हाया होननानै, नाथाय सैथोआ सानसे ओंखारमारो। दिनै प्रिति नार्जिनारिनि गाज्रि बारहावाफ्रा उरायगासिनो दङ, एमजे बिथांनि गाज्रि बारहावाफ्रा उरायगासिनो दङ, नाथाय बाथ्राया सोरनिया सैथो जोंहा नैखौसो कनफिउज जानो गोनां जादों। गाबै गाबै एनिथिं एमजे बिथाङाबो गावनि दुखु जारलाखौ फोरमायदों प्रिति नार्जिनारिनि सायाव। प्रिति नार्जिनारिया गावजों माबायदि बेबहार खालामबोदों, माबायदि टर्चार खालामबोदों। दा आरो दिनैनि दिनाव प्रिति नार्जिनारियाबो एनिथिं एमजेनि गाबनायखौ नुनानै प्रिति नार्जिनारियाबो गाबै गाबै फोरमायदों गाव बोरै बोरै जाबोनाय, बोरै बोरै मानाय। दा बै नोंसोरो फुराना एक्स गार्लफ्रेन्ड माबा गार्लफ्रेन्डनि खोथाखौ नोंसोर रायखांनानै लाब गैया। नोंसोरनि बे संसार जाफुनाय समाव नैबे 1 इयार्सनि गेजेराव नोंथांमोना सोरजों मा सोमोन्दो थाखुमादों, मा सोमोन्दो थाखुमाखै होननायखौसो साननो गोनां बाथ्राया आंनि थाखायब्ला। दा रायजो राजा नायगिरि भिउवार्स नोंथांमोना मा सानो आं बेखौ मिथिया। आं सानो नोंथांमोना जि मेटार सोलिबाय थादों बे मेटारखौ नोंथांमोना फेस टु फेस समाधान खालामनानै ला, ससियेल मिडियायाव नङा। मानोना नोंथांमोन बायदिया बुजिनां मानसि, नोंथांमोन बायदियानो दिनै गोबां रायजो राजाफोरखौ बा गोबां बर' समाजखौ फोसाबबोदोंमोन, मोजां मोजां नोंथांमोना एडभाइस होबोदोंमोन, मोजां मोजां राव बुंबोदोंमोन, मालायनि गाज्रिखौ नोंथांमोना फोरमायबोदोंमोन, मालायनि न'खरनि फेमिलिनि गेजेराव मेटार सोलिनायखौ, दावराव दावसि जानायखौ नोंथांमोनानो बादा होबोदोंमोन बेफोरखौ ससियेल मिडियायाव दाहो होननानै। अब्ला दिनै नोंथांमोना नोंथांमोननि न'खरनि मेटारखौ मानो ससियेल मिडियायाव होदों? मानो होदों? आं सानो जोंहा प्रिति नार्जिनारि बिथांजोआबो माखासे गोबां गोरोन्थि दंखायो। प्रिति नार्जिनारि बिथांजोआबो जोंहा जुलि जाखांनायनि उनाव एनिथिं एमजेखौ गावनि न'खराव मोनना जानो लुबैदोंमोन, बेबो मोनसे बाथ्राया राइट आंनिब्ला। मानोना प्रिति नार्जिनारिनि न'खराव हौवासा मानसि गैया जानांगौ आन्दासाव। बेनि खारनाव दिनै प्रिति नार्जिनारिया एनिथिं एमजेजों जुलि जाखांनायनि उनाव एनिथिं एमजेखौ वेस्ट बेंगलाव लांनायनि टारगेट। नाथाय एनिथिं एमजे थाङा, गावनि जोनोमगिरि सोरजिगिरि बिमा बिफाखौ गारनानै। आरो थांगोन सोर, माबोरै थांगोन? आथिखालनि जुगाव गिर्जा थाग्रा सुबुङा गोबां खमसै आरो मोननायबो नंलादांसो आं सानो आरोना। जायनि जाहोनाव जोङो गिर्जाया थायोब्लाबो बा थायाब्लाबो बै हिन्जावा नोंखौ खालामनानै जाग्राबा जाखागोन आरो अननानै जाग्राबा जाखागोन। आरो बे हौवायाबो नोङो गिर्जा लांब्लाबो नोंखौ नोंनि नोमा नोम्फानि न'आवनो बा बिहाव बिखुनजो न'आवनो खालामनानै जाहैनांगौबा जाहैखागोन आरो अननानै जानांगौबा जालायखागोन। बेखायनो जेरावखि थाया
संसारा बयनिबो थाखाय समान संसारखौ नोंथांमोना सलायनो रोंबा मोजां सलायनो रोङाबा गाज्रि हाबा जानाया धेमालि राव नङा संसाराव आगान होबाय जेब्ला गुदुं गुसु गासिबखौबो मोजां गाज्रि खोथा बाथ्रा सैज' खालामनो हानांगोन आं दा बारंबार बुङो जुलि जानाय समाव जिथुनाखि सतबांसा जाहोयो समायखेरा लाहोयो रायजो राजा लानानै धोरोमनि गुरुफोर लानानै पास्टरफोर लानानै फादारफोर लानानै पुरहितफोर लानानै देउरि बायदिसिनाखौ लानानै नङा होमबा बै बिथांमोनहा हिन्जावसानि बिफाखौ जेब्ला बिजामादै जागोननो आखाइ हमनानै होयो दिनैनिफ्राय आंनि फिसाया नोंनिनो मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो नोंसोरो आलो गोजोनै संसारखौ जालांनांगोन हौवानि फिसाया हाग्रानि हिन्जावनि फिसाया न'खरनि लोक्षि माइनाव होननानै बुङो जायखौ नैबेखौ नोंथांमोना मानो बुजिया दा आथिखालनि जुगाव जोंना हिन्जाव माहारिफ्रा बुंनाय बायदि जायो माने गासिबो नंजोबा दिसुन 100आव गैयाब्लाबो दानि जुगाव 70%आ जाबाय 70%आ ओरैबायदि माने हौवानि फिसाखौ हाग्रानि मानसि होननानै बुजिखायो नाथाय हिन्जाव मानसियाबो दिनै न'खरनि माइनावनि गुनखौ लाखियाखै हौवानि फिसाया गोरोन्थि मावोब्ला हिन्जावनि फिसाया एसेबाबो सहाय खालामनानै थानांगोन हाग्रा बंग्रानिफ्राय फैगोन मैदेर दावदेरजों दुमदाखार जानानै दावहा नांनानै फैनो गोनां जागोन मोसा लख्राजों नैबेखौ हिन्जावनि फिसाया बुजिया हौवानि फिसाया गुबुन जायगायाव थानानै बेसेबां दुखु खस्थ' खालामनानै थाखा फैसा गरसे गरनै खामायनानै बिसिफोरनो गथ' गथायनो किसुमाना हरो किसुमाना हरा दिसुन बे आं हौवाफोरखौबो मोजां होनना बुंजोबाखै हौवाफ्राबो दङ गोबाङानो माने लालाब साबसाब थाखा खामायोबो लाब साबसाब बाहायो न'खरथिं मा मोनजादों मा मोनजाया बेखौ नायबिसना नैफोरबायदि दङ आरोखि दा जाय हक आं बेखौनो सानबाय एनिथिं एमजे आरो प्रिति नार्जारि नोंथांमोनहा नोंथांमोननि मेटारखौ ना बले नोंथांमोना दलिलाव साइन होलायो ना डिभर्स लालायो ना संसारखौ बोखावलायथारो बे नोंथांमोननि गोसोनि खोथासै जोंहा बेवहाय गारथारनांगौ जालायथारनांगौ होननानै जों बुंनो हाया नोंथांमोनहा बेफोरखौ नोंथांमोना अफलाइनजोंनो नोंसिनि मेटारखौ सल्भ खालामनानै लादो मानोना ससियेल मिडियाआव फैबाय थायोब्ला बयबाबो मिनिगोन किसुमाना दुखु मोनगोन नंगौ जोंनि ससियेल मिडियायाव माखासे खोथा बुंनाय लोगो लोगो जोंखौ गोबाङानो रियेल मेटारबाबो एकदम नंगुबैब्लाबो किसुमाना मिनिग्राया मिनिखायो किसुमाना दुखु मोनग्राया मोनफाखायो जायनि गोसो गोरबोआव सैथो गोसो साननाय दङ जिउनि फारसे बा इयुननि फारसे साननाय दं बिथांमोना दुखु मोनगोन जेरै जों दा नोंथांमोननि बाथ्राखौ खोनाबाय थानानै जों दुखु मोनदों नाथाय जोङो बाथ्राखौ सानस'नानै मोनाखै थारैनो बाथ्राया बबेथिं सैथो आरो सोरनिया नंखाय दा जों खोनानो मोननाय बायदिब्ला नोंथांमोननिया सानैनाबो सैथो आरो बेराफारसे जों साननो थाङोब्ला नोंथांमोना सानैबो नंखाय मानोना नोंथांमोना सोर आं देरहायो ना बे देरहायो बेफोरबायदि जुजिलायगासिनो दं अनलाइननि गेजेरजों बा ससियेल मिडियानि गेजेरजों बेखायनो नोंथांमोना बेखौ स्टप खालामदो अनलाइनाव नोंथांमोना बुंबाय थानायखौ जेसेबांनो नोंथांमोना अनलाइनजों बुंबाय थागोन एसेबांनो नोंथांमोननि बाथ्राया जोबनाय नङा बेखौ आं सानो आरो गुबुना नोंथांमोनखौ मिनिबाय थानो सुबिदा मोनगोन सुजुग मोनगोन बेखायनो नोंथांमोना प्लिज अननानै अफलाइनजों नोंथांमोना जा हायो नोंथांमोननि मेटारखौ सल्भ खालामनानै लादो नोंथांमोना संसारखौ मोजाङै मोजां गोरोबलायनानै जाफिनो ना जाफिना आं सानो नाथाय संसार जानाया गोरलै नङा संसाराव आगान होबाय जेब्ला दुखु खस्थ'खौ सैसोनो गोनां जागोन नोंथांमोना मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो संसार जानांगोन आरो मोनसे खोथा आं जोबथाराव बुंनो सानो जुलिखौ हरबाय जेब्ला हिन्जावनि फिसाया जेब्लायबो मालायनि न'खरनिनो मालाबाबो नोंनि जोनोमगिरि सोरजिगिरि बिमा बिफा असे नङानो बेखौ मोजाङै साननानै ला नोंनि जाय बिहाव बिखुनजो जाहैगोन नै बिसोरसो नोंनि बिमा बिफा असे नोङो बैयावनो मोजाङै सोलिनानै जाहैनो रोङोब्ला नोंहा बेयावनो गोजोन सुख सान्थिया दङ आरो फिसायखौनो नोङो मोदाय महरै फालिनो रोङोब्ला बेयावनो गोजोन दं नोंनि फिसाया जेसेबांखि अहंखारानो जाथों नोङो बेखौ मोजाङै सिबिबाय थायोब्ला सानसेब्लाबो नोंनि सिबिनायाव बिनि गङा बायनो गोनां जागोन आं बेखौ साननानै लायो आरोखि बेखायनो हिन्जावनि फिसाया मालायनि जाखाबाय जेब्ला नोंथांमोनहा नोंथांमोननि बिमा बिफा आंगोनि सानालासिनो बिहाव बिखुनजोखौ आंगोनि साननानै लानांगोन आरो बै बिहाव बिखुनजोआ अब्लासो नोंथांमोननो गावनि गोरबो बिखाजों गावनि गथ'खौ जेरै अनो बेबायदि अननायखौ नोंसोरबो मोनफुंनो हागोन आं बेखौ सानो आरो दा बेखायनो आं सानो जुलिखौ हरखांनायनि उनाव बारंबार न'आव थांबाय थानांगौ बे नङा आरो बिमा बिफायाबो मोनसे खोथाखौ गोसोआव ला फिसाखौ जेब्ला जुलि हरबाय गुबुननो बा बिजामादैनो मालायनि न'खराव बिलाइबाय जेब्ला बै समनिफ्राय आंनि फिसाया आंनि असे आंनि सोरजिनाय फिसा नंला होननानैसो नोंथांमोनाबो साननानै लानांगोन मानो होनना बुङोब्ला मालायनि फिसा होननानै नोंथांमोना बुंखायो जेब्ला मालायनि फिसा होननानै बुंखायो जेब्ला मानोना बिथांखौ बा गावनि फिसाखौ गावनि बिमा बिफा होननानै जों बिनिनो असे बिमा बिफा होननानै जोंनिनो
सोरजिनाय थैनिनो फिसा होननानै नोंथांमोना न'आव जेसेबां इनभाइट खालामबाय थागोन जेसेबां लेंहरबाय थागोन मोजां गाज्रि बाथ्रा नोंसिनि न'खराव हाबफैबाय थागोन मालाबानि समाव रायलाय होनलायनो बिसि फिसाय मालाबा संख्रि फानलुनि दारैनो दावराव दावसि जानाय बाथ्राबो ओंखारलांगोन बेयाव बिमा बिफाया मेटारखौ गिदिर साननोसै आरो बायदिसिना मोजां गाज्रि बुद्धि होफ्लांनोसै नैफोरबायदिनो न'खर संसारा गावस्रालाङो मिथिबायना बेखायनो बोसोराव खनसे खननै थांनाया जेबो नङा आरो थाङोब्ला बेफोरबायदिनो बिसि फिसाय ज' थांलायखानांगौ गावनि फिसाजोखौबो बिजामादैखौबो समानै नोजोरजों नायनांगौ लेंहरनांगौ बेसो आंनि साननाया दा नोंथांमोना मा सानदों आं बेखौ बुजिया नोंथांमोना भिडिअखौ प्रिति नार्जिनारिया गाबै गाबै एनिथिं एमजिनि सायाव सोरजों गथ' सासे गारलायनायमोन मारै जायामोन काहिनिया एनिथिं एमजिनि बागै प्रिति नार्जिनारिया फोरमायना होदों नोंथांमोना नायनानै बुजिना लादो बाथ्राया बेसेबांसिम सैथो आरो जोबथारनायाव निस्सय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरनो दाबाव आरो बिनि गेजेराव आंहा माबाफोर गेना गोरोन्थि बुंहरनोबा निस्सय अननानै नोंथांमोना निमाहा होगोन होननानै आङो जोबनाय समावबो निमाहा बिनाय थाखाबाय तो नैबेफोरबादि अबस्था बेनि थाखायनो आङो आरो गोसो गैला आङो आरो बेफोरबादि गोसो थोलायनानै थानो थाखाय गोसो गैया जुदि नोंहा एसेबां आंनि सायावहाय जुदि फोथायनाय एबा आंखौ मोजां मोननाय दङब्ला नोङो हाबा लानो हागोन आंखौ होननानै बुंदों नाथाय रायजोफोर आङो एमजेनियाव आं मोनसेबो सिखोमायाखै आंनि गारबोनाय दिनावहाय जाबोनाय गासैबो जाथाय आंनि गासैबो फट'निफ्राय लानानै रिल्स जेसेबां गासैबो सोमोन्दोखौ आं खोन्थाबोदों गारबोनाय दिनाव आंनि फरायनाय समाव स्कुल कलेज फरायनाय समाव जे गासैबो थाबोनाय सोमोन्दो गासैखौबो आं बेखेवनानै लादों मानोना आं सानदों जे जुदि आङो दिनैनि दिनावहाय बेफोरखौ जुदि आङो सिखोमानानै लाखोमायोबा सानसेबाबो सोरनिबा खुगानिफ्राय हयथ' खोनागोन गोसोआव गाज्रि मोनलायनाय जागोन होननानैहाय आं गासैखौबो दिन्थिदों बेखेवनानै आङो बे रिल्स जे नोंथांमोना दिनैनि दिनाव भाइरेल जानायखौ नुदों बेखौबो आङो एमजेनो रोखा आङो दिन्थिजोबदों बेयावहायसो दिनै बे एमजेआ बे रिल्सखौहाय माब्ला बियो गावनि फनाव सोनानै लाखोमादों आं मोनथिया रायजोफोर नाथाय बे रिल्सखौहाय आं गोबाव दिन सिगांनो आङो डिलिट खालामनानै लादों दिनैहाय बिनि उनावहायबो बेफोर गासैखौबो नुखानानैसो मोनथिखानानैसो एमजेआ आंखौहाय हाबा लादों एमजेआबो बुंनानै लादों जे गावहाबो सेंग्रा समनिफ्रायनो फरायनाय समनिफ्रायनो थाबोनाय रिलेसन गावनि एक्सजों बेफोरखौ बियो बुंनानै लादों बियो बुंदों आरोबाव बोसोरनै जाबाय बे सिख्लाजों गारलायनाया आंहा जेबो सोमोन्दो गैया होननानै आंखौ थगायदों नाथाय आं मोनथियामोन बे समाव बे थगायदों होननानै जेब्ला जोङो कर्ट मेरेज जाखाङो सेप्तेम्बर मासावहाय थाङो आरो अक्ट'बरनि फार्स्टआवहाय अफिसियेलि गासैबो कर्ट मेरेजखौ खालामो होमबा बिनि उनावहायसो आं मोनथिनो मोनबाय जे एमजेआ जाय सिख्लाखौ बोसोरनै सिगांनो गारलायदों जेबो सोमोन्दो गैया होनदोंमोन बे सिख्लाजोंहाय बिहा आंनियाव फैजासेसिमावबो बेजोंनो बियो सोमोन्दो दंमोन आरो गोबां देहानि सोमोन्दो दंमोन होननानै नाथाय दुखुनांथाव रायजोफोर जे समाव आं मोनथियो बे समा बिराद आंनि थाखाय अलरेडि लेट जाबायमोन मानोना आङो गभर्नमेन्टनि आयेनजोंहाय आङो खाजाबायमोन हौवा हिन्जाव हिसाबै बिनि उनावहाय जेब्ला उदालगुरि कर्टनिफ्राय जोंनि फाइनाल हाबानि सार्टिफिकेटखौ लानानै फैयो बे समावहाय जोङो उदालगुरि स्टेशनावहाय एमजेनि एक्स गार्लफ्रेन्डखौ लोगो मोनो जाय समावहाय बिनि एक्स गार्लफ्रेन्डआ गाबै दिनै गोबां गावसिनि दुखुनांथाव जानानै थांनाय घटनाफोरखौ बुङो दिनै जे बियो बुंदोंमोन एमजेआ आंखौ बोसोरनै सिगां ब्रेकआप जादों बेफोर गासैबो नंखायमोन मानोना सिख्लाया गाबै बुंदों जे माबादि बियो बे सिख्लाखौ बाहायदों आरो बाहायनानै गोबां देहानि सोमोन्दो लाखिनानै गथ' सासे गारलायहोनानै दिनै बियो बिनि लाइफखौ बरबाद खालामदों होननानै बियो गोबां दुखुजों फोरमायदों आरो बिनि उनाव बियो जों जे ट्रेनाव गाखोनो थाखाय जों नेदोंमोन स्टेशनाव बियो बिनि जों गाखोनाय ट्रेननि सिगांनि ट्रेनाव बियो गाखोनानै क'क्राझार फैदों नाथाय बियो रङियावहाय ओंखारफैनानै जोंनि ट्रेनखौ बियो नेनानै बियो थादों आरो बियो जोंनि ट्रेनाव गाखोनानैहाय जोंनि बगिखौ नागिरै रङियाव गाखोफैफिनदों बियो दिनैहाय गोबां बे समावहाय दिनैबो आङो दुखु मोनो बे सिख्लानि
मेगननि मोदैखौ आङो बावनो हाया मानोना दिनै बियो गोबां बाथ्राफोरखौ दिनै बुंदों आरो ट्रेनावहाय फैनानै बियो एमजेनि सायाव गोबां बाथ्राफोरखौ रायफैदों आरो बियो दिनै सावफोरखौ होनानै थांदों आरो बियो बे सिख्लाया दुखुजों बियो गाबै गाबै एमजेजों आंनि मेगननि सेराव बामजानो नायदों बियो बामजाहां खालामदों आङो उफाय गैयि जादों गासैखौबो मेगननि सेराव नायनानै आङो सैसोनो गोनां जादों उफाय गैयियावहाय आङो बे सिख्लानि बिफानि नाम्बारखौ एमजेनिफ्राय लानानै आङो बिनि बिफाजों आङो रायज्लायहरनो गोनां जादों जाबाय अननानै बेखौहाय नोंनि फिसाजोखौ नोङो थांनो बुंहरदो जोंनि बगिनिफ्राय गुबुन बगियाव होननानै आं खावलायहरदों दिनै बे सिख्लायाबो दिनै बिफानि बुंहरनायाव दिनै बियो दुखुजों गेब्लेनानैबाबो बियो दिनै बाध्य जादों गुबुन बगियावहाय ओंखारना थांनो गाबै गाबै बियो गोबां साव होलांदों बिनि मेगननि मोदैखौ आं बावनो हाया दिनैबो बेयो गासैबो आंनि मेगननि सेरावनो जादों आं गोसोआव सानदों जानो हागौ दिनै एमजेआ जुदि आंखौ बोसोरनै सिगांनो बे सिख्लाजों सोमोन्दो गैया होननानै बुङामोनबा बेफोरबायदि थगायामोनबा आं दिनै बेफोरबायदि जानाय नङामोन खोमा सासे सिख्लानि लाइफखौ आं बरबाद खालामनाय नङामोन खोमा होननानै आङो गोसो सिङाव गोबां दुखु जादों नाथाय उफाय गैया रायजोफोर जिहेतु कर्ट मेरेज जाबाय हौवा हिनजाव जाखाबायबा जखन आङो संसारखौ जालांनो नाजागोनसै होननानै आङो बुंदों दे जाबाय बावगारनानै मोजाङै संसारखौ जालांगोन होननानै आं नाजादोंमोन नाथाय रायजोफोर जानो हागौ एमजेआ दिनै आंखौ हिनजाव हिसाबैनो दिनै साननो हायासै खोमा जायनि जाहोनाव बै आंनि गारबोनाय दिनावहाय एमजेजों लोगो मोनलायनायनि बोसोरसे सिगांनि जे आंनि जायजों हाबाया केन्सेल जादों दिनै बे रिल्सफोरखौनो दिनै बियो गावनि मबाइलाव सोखोमानानै लानानैहाय दिनैनि दिनावहाय बियो गथ' गथाय संसार जाखालायनानैहायसो बियो दिनै आंखौ दायनिगिरि दिन्थिनो थाखाय बै रिल्सफोरखौ बियो ससियेल मिडियायाव भाइरेल खालामदों होमबा रायजोफोर नोंथांमोनाबो जानो हागौ आङो मूर्ख आंहा मोजां गियान गैया नाथाय नोंथांमोना बहुत गियानि नोंथांमोना बहुत साननो गोरों मानसिफोर दङ नोंथांमोना साननो नायदो जुदि दिनै बै समावहायनो दिनै बियो आंनि बे गाज्रि फट' रिल्सफोरखौ बेखौ जाय फट'फोरखौहाय आङो उन संसार जानायाव जोंनि संसारावहाय जेबो समस्या दाफैथों होननानैसो आङो दिन्थिदोंमोन दिनै बे फट' बे रिल्सफोरखौ बियो सोखोमानानै लादों होमबा आंनि गोसोआव दिनैहाय गोबां सोंलु फैदों जानो हागौ हयथ'बा जाय एक्सखौ बियो बेफोरबादि बाहायनानै देहायारि सोमोन्दो लाखिनानैबो बियो दिनै बाहायनानै गारदों जानो हागौ आंनि सायावबो बेफोरबादिनो खाबु लादोंमोन खोमा आंखौ गारनो थाखाय जायनि जाहोनावसो बियो बेफोरबादि बुस्थुफोरखौ गासैबो बियो एभिडेन्स हिसाबै बेफोरखौहाय गासैबो बियो सोखोमानानै दिनैनि दिनाव गथ' मोनखांलायनायनि उनावहायसो बियो बेफोरखौ दिन्थिफैबाय दिनैहाय आंहा हाबा जानायनि उनाव ना आंहा रावजोंबो कुनु बेफोरबादि गाज्रि सोमोन्दो दं ना आं सोरबा सासे गुबुन हौवाफोरजों आङो रायलायो दिनै थेवबोनो बियो आंनि सायाव गोबां नंखाय इल्जामखौ लागायबाय